मोनसे समनि बाथ्रामोन। बबेबा दाबसे गामियाव नायल' जायल' सानै बोराय बुरै थायोमोन आरो बिसोरहा रावबो फिसा फिसौ गैयामोन। बिसोर सानैजोंनो बारिफोराव गोरान खेथि खालामनानै जायोमोन आरो बेजोंनो न'खर संसार सालायनांगौ जायोमोन। बेबायदियैनो सानसेखालि बुरैया बोरायखौ बुंनो हमनायसै, नैहाय बोराय, जोंहा बोथोर गिबिनि थारुनखौनो गायनांगौमोन। हा बेफोरखौनो जाबाय बायाबा माखौथो जाबावनो? औ बोरै, नों थिगखौनो बुंदों। आंबो बेखौनो सानबाय थादोंमोन। र', गाबोननिफ्रायनो जागायजेनसै आं थारुन गायनायखौ। औ दे बोराय, हा बिदिनोथ' खालामदो। अखानायै बोराया दुब्लियाव थारुन गायनो ओंखारलाङो। नै बोराय, गायखांनानै गोख्रै न'आव फै। औ, जागोन दे। माब्रै जाखोब्रा सुखे? हा माथो जालायखो? माथो जालायखो माने सुखे, दासान्दि माथो खुगायाव गोथाव बुस्थुआ नांथाराखैब्रा। एसे गोथाव गोथाव मोनजाबा मोजां जागौमोन। बेनोथ'लै सुखे, लुगैनायालाय आंबो लुगैदोंमोन, दालाय बहाथ' मोननोब्रा। नङाबा थौ बै नुहुरनाय गामिनि बोराय बुरै आबै आबौनावनो थांना फैनोसै, माबाफोर मोनजाबोबायो खोमा। हाट, नंगौ नामा? थौ थांजायो बिदिबा। थौ थौ थांनांगौ। बोराया दुब्लिनि हाखौ मोजाङै जावग्लिनो हमो आरो जेब्ला हाया मोनो अब्ला थारुनखौ गायनो लायो। बोराया थारुनखौ फारि फारियै गायलांनोसो हमदोंमोन। बे समावनो मानै दुथां सियाला फैनानै बोरायखौ बुंफैयो, मालाय आबौ, थारुन गायदों नामा? औलै नै फिसौफोर, थारुन गायदां बोथोर गिबिनि। ए नंगौ नामा? हा आबौआलाय थारुनखौ रुनासो गायखोना गोथाङैसो गायखोब्रा? औ, माबायदि गायखोलै आबौ? माबायदि गायखो माने फिसौ, आंथ' थारुनखौ गोथाङैनो गायदों। हा थारुनखौलाय गोथाङैनो गायाफा। हाट आबौ, गोरोन्थि खालामबाय नङा नोङो? जायासैना आबौ नोंना। औलै आबौ, जायासै नोंना। थारुनखौ सिगां रुग्रोनानै लानांगौलै आबौ, बिनि उनाव नों जेराव गायगोन बे हाखराव गांफा गांफा लाइजों थारुनखौ जुनानै हाजों फबनानै दोननांगौ आबौ। अब्ला नोङो नायदो आबौ, गाबोननो ग्रौ ग्रौ जागोनलै आबौ। औ आबौ, एकदम ग्रौ ग्रौ जाखायो। हेद फिसौफोर, बेबायदिसो नामा बाथ्राया? हाट, अब्लालाय आं नोमबैनो रुनो हैनोसै खोमा। रुखांनानै दा बेलासियाव गायफैनोसै आं अब्लालाय। औ आबौ, थां थां, आबैखौ मोजाङै रुनानै लाबोहो। जाबायलै दानाबा बोराया थारुनखौ रुनो थांमारबाय। थांथों साला, जोंहा मोनजाबानो जाबाय। हाबाब बोराय, गायखांबोबाय थारुना? आइ आइ, हा माथो थारुनखौलाय लाबोफिनखोनो गायनो नागारि? गैया बुरै, गायबोनाय जायासै। हा मानोसै? आंथ' गायहांबायानोमोन बुरै थारुनखौ। हा बेवहायनो जोंहा सियाल फिसौमोनखौ लोगो मोनलायबायना, बिसोर बुंलायबायखिमा आंनि थारुन गायनाया जायाखैलायनोलै बुरै, माबा थारुनखौ रुग्रोना लानानै माबा लायाव जुयै जुयैसो हाखराव फबना दोनलायलायनांगौनो, अब्लासो ग्रौ ग्रौ जाथारलायनो। नंगौना नङा? बेनिखायनो जोंबो नाजाना नायनोसै नामा बुरै, माबायदि जायो बे ग्रौ ग्रौ जायोना मायो। हाबाब बोराय, बेबायदिसो जाहैलायबाय बाथ्राया। आं थिग मोनलाय लाङाहाय अब्लाबो बे सियाल फिसौफोरनि बाथ्राफोरखौ। ओरैनोबा बिराद थिफ्ला थिफ्ला खाथार बिसोरो। दे बुरै, जियानो जा जोंबो खालामना नायनोसै सियाल फिसौफोरनि बाथ्राफोरखौ माबायदि जायो। मोजां जाबाय बायनोबो हागौ बुरै। हाबाब बोराय, देहाय आं दा रुनानै हरथारनोसै अब्लालाय, गायहैनायथारदो। बुरैया थारुनखौ रुनो लायो आरो मोनाबिलि समाव बोराया बे रुनाय थारुनखौ लानानै आरोबाव फिन खेबसे गायनो बारियाव ओंखारलाङो। बोराया दुथां सियालफोरनि बुंनाय बायदिनो रुखानाय थारुनखौ मोनफा मोनफा लायाव जुनानै हाखर जावनानै फबनानै गारबोयो आरो लोगोसे सिनायनाय बायदि थारुनखौ गायनाय हाखरनि सायाव गंफा गंफा गन थुनानै होयो आरो बोराया न'नि फारसे गिदिंबोयो। गायनायाथ' गायहांबोबायमोनलै बुरै। हा दा थारुनासो माबोरै जायो, रज'यो ना रज'आ फिसौफोरनि बुंनाय बायदि। हा दा बेखौनोथ' गाबोन नायदो आरो गाबोन नुगोन ना माबायदि जायो। औ बुरै। हरनि सम जाबायमोन। ओजों बोराया माब्ला सोरांगोन, थारुना माब्ला खिलिगोन बेखौ साननानै उन्दुनो ओंखारालासे उसु खुथु उसु खुथु जाबाय थायो। गुबुन फारसेथिं सियालफोरा गावनि गासै लोगोफोरखौ लाबोनानै रंजा रंजा फालो फालो फैनानै रुखानाय थारुनखौ हाखरनिफ्राय बुरै बुरै जालांजोबनायसै आरो जासे जानानै हाखराव गावसिनि खिफोरखौनो फबनानै गालांनायसै। अखानायै फुङाव जेब्ला बोराया थारुन रज'नायखौ नायनो थाङो अब्ला नुबाय जे थारुनाथ' फांसेबो रज'वाखैनो आरो गायनाय जायगाया जेरैथिंबो लेथेर फिथेर जानानै दंजोबोमोन। आरे आरे मानो माथो थारुनालाय फांसेबो रज'वाखैनो? बे साला सुवाद सियालफोरा आंखौ थगायबायसो नामाब्रा? ए सालाफोरजों र'लै बुरनायनानै नायनो आङो थारुनखौसो जालांजोब्बाय नामा इसोरो? जेब्ला बोराया थारुनखौ हाखराव बुरनायनानै नायो गासैबो थारुनानो गैलामोन, खालि बिसोरनि जासे जानानै खिनानै गालांनाय खिल'सो दङमोन। ए साला सुवादफ्रा जासे जानानै खिनानैसो गालांबावदों। अब्लाथ' आं बिसोर दुथां सियालफोरजों थगायजामारबाय। आरे साला सुवाद सियालफोरा आंखौ बेबायदि एफा गोरलै थगायथारबायना। हाय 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 आंथ' बरबाद जाजोब्बाय, बरबाद जाजोब्बाय। र' साला सुवाद सियालफोर, नोंसोर गगोन नंदों आंजों? आंबो नोंसोरखौ खिथेर लानासो गारगोन आं, खिथेर लानासो गारगोन आं नोंसोरखौ। मोनगोन मोनगोन नोंसोरो बिनि साजाखौ मोनथारगोन। बेबायदि होननानै रागाजों बोराया न'नि फारसे थांफिनो। नै बोराय, हा माथो जालायखो? हा थारुनालाय रज'दोंना रज'वाखै जाखो? माथो जेबो बुङा सिरि सिरि थाबाय थाखो? ओइ बोराय। गैया बुरै, थगायजाबाय जों। रज'नायाथ' गोजाननि बाथ्रा, थारुनानो दसेबो गैला। जासे जानानै बिनि सायाव खिनानै फबनानैसो गालांबावदों। बिराद गाज्रि थगायथारबायलै बुरै जोंखौ, बिराद गाज्रि थगायथारबाय। आयै बोराय, हाबाब हाबाब बेबायदिसो थगायदों बिसोरो साला सुनि फापि सियालफोरा। मालाय बोराय बुरि मावना जानायखौनो फाब नांथारगोनहाय बिसोरो बोराय, फाब नांथारगोन। हा बोराय, आंबो नोंखौ बिनिखायनो बुंखादोंमोन दा साबजानाय मोनखाथारा आङो बिसोर सियाल फाफिफोरनि बुद्धिफोरखौ। हा दा बोराय नुबाय दा बिसोर फाफिफोरनि बुद्धिफोरखौ लानानै मा जाखो? हा बेनोथालै बुरै, आंहा जोबोद गिदिर गोरोन्थि जाबाय बे साला सुवाद फापि सियालफोरनि बाथ्राफोरखौ लानानै। र'लै साला सुवादफोरखौ आंबो बिसोरखौ ओरैनो हगारा बुरै, ओरैनो हगारा। आंबो बिसोरनि सायाव खिथेर लानासो गारगोन। औहाय बोराय लामारथार। साननैसोनि उनाव सानसेखालि बोरायनियाव दुथां सियालफोरनि सायाव खिथेर लानो थाखाय जोबोर मोजां मोनसे सोलो जाखाङो आरो बियो बुरैखौ बुंनो हमो। खोनासं बुरि, आं मोनसे जोबोद मोजां बुद्धि गोसोखांदों। हाबाब, हा माबायदि बुद्धिहाय बोराय? नै बुरै, मोजाङै खोनासं। नों दिनै आंनि मोदोमाव एसे लालि मेथाइ माने गुर मेथाइ लुलानानै होबानो जाबाय। हा मानोसै? आरे मोजाङै खोनासंग्रोलाय बुरै। ए दे दे होमबालाय बोराय, खोनासंथारनोसै आं मोजाङै। मेथाइनि मोनामनायाव जेब्ला थाम्फै दांग्राया ब्रुम ब्रुम आंनि मोदोम सायाव बागोन, अब्ला नों बोराया दिनै थैबाय होननानै गाबफ्लाबाय था बुरै। नोंनि गोसा गोसा गाबनायखौ खोनानानै जेब्ला सियालफ्रा नोंनि सेराव थांनानै मा जादों आबै होननानै सोंफैगोन ना, अब्ला नों बुंबानो जाबाय जे दिनै बोराया गैला थैबाय। आरो आंनि गोथै मोदोमखौ न' सिंनिफ्राय बाहेराव बुद्रुनानै बिसोरखौ जाहै होननानै बुं। आरो बिसोर नुयै बायदि आं उन्दुनायनि सेरावनो गंसे गिदिर थखन दोनखोमाखा बुरै। जेब्ला बिसोरो आंनि देहाखौ बाहेराव बुद्रुलांनो थाखाय न' सिङाव हाबहैजोबगोन ना, अब्लानो नों न'नि दरजाखौ फांहर। बिनि उनाव आं दुफुं सिखारनानै थखनजों बेखौ बुलाय बेखौ बुलाय। जोबथारगोन आं सालाफोरखौ। दिनैबा हले सियालनि गासै फोलेरफोरखौनो फोजोबस्रांजोबथारगोन आं। दे जागोन दे बोराय, आं नों बुंनाय बायदिनो खालामजोबथारनोसै। बोराया थैनाय बायदि उन्दुनानै थाफ्लायो। बुरैयाबो बोरायनि खोथा मथे गासैबो बोरायनि मोदोमावनो लालि मिथाइनि बिदैखौ फुनलाजोबनानै होयो। जेब्ला थाम्फै दांग्राया बोरायनि मोदोमाव ब्रुं ब्रुं बाफैनो हमो, अब्ला बुरैया न' सिंनिफ्राय ओंखारबोनानै फावथिनाखौ खालामनो जागायो। बोराय, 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 नों आंखौ मानो गारनानै थांखो? हाथा हामा हारसिं आंखौ मानो गारना थांखो नोङो बोराय? सोरबा दङ नामा खाथियाव? नै आंनि बोराया थैबाय, गारहैफैद'। सोरबा दङ नामा? सोरबा दङ नामा खाथियाव? बोराय थैदों ना थैदों, माइरं खेन्दासे एरदों। बोराय थैदों ना थैदों, माइरं खेन्दासे एरदों। बुरैनि बेफोरबायदि दुखुथिया गाबनायखौ खोनानानै गासै सियालफोरानो फालो फालो बुरैनि सेराव फैनायसै। ओइ आबै, मा जादों नोंहा? नों मानो बेफोरबायदि गाबदों? नै फिसौफोर, मा बुंनो आं नोंसोरनो, नोम्ब'आ थैबाय, गैला। आरे हाबाब आबै, बेफोर बोरै जानो मोनखो? गैया फिसौमोन, मैया हराव उन्दुनायानो सिखारनो रोङासै। थां, नोम्ब'खौ बुद्रुनानै बहाबा जाहैदो थां नोंसोरो। बुरैनि बेफोरबायदि बाथ्राखौ खोनानानै गासै सियालफोरानो गोसोआव रंजाखाङो आरो बोरायनि गोथै देहाखौ न' सिंनिफ्राय बुद्रुनानै लायनो माफा माफा हाबलाङो। नै बोराय, सियाल फिसौफ्रा नोंखौ नायनो फैदों। बोराय नै मासे हाबबायहाय बोराय, मानै हाबबायहाय बोराय, माथाम हाबबायहाय बोराय, माब्रै हाबबायहाय बोराय, गासिबो हाबजोबथारबायहाय बोराय। नै गासैबो सियालानो बोरायनि सेराव मोनहैजोबबायमोन। बे समावनो बुरैया दरजाखौ ख्रे मारिथेनानै होयो। ओजों बोराया दुबफुं सिखारनानै लावथिखौ आखाइयाव लानानै बेखौ बुलाय बेखौ बुलाय गासै सियालफोरखौनो बुथारस्रांजोबो। उफ बुरै, मेंलायलायबायसो। बेखौ बुलाय बेखौ बुलाय साला सुवाद सियालफोरखौ गासैखौबो बुथारस्रांजोबथारबाय आं दिनैबा हले। साला सुवादफोरखौ जोलैखौनो दोनथारासै आङो बुरै। हामथारबायहाय बोराय, बेफोरबायदि दुथां सियालफोरखौ बेबायदिनो साजा होनांगौ। उफ बुरै, थांदो, ओंखामखौनो गोगोम संहैदोलै, ओंखाम उखैनाय मोनथारबाय बे फाफि सियालफोरखौ बुग्लुंबायनानैनो। औहाय र' बोराय, दिनैबा हले गोगोम गोथाव ओंख्रि संहैथारनोसै आं नोंनो। हनैहाय बोराय, हनै मासेबाव ओंखाम दोआवसो हाबनानै दंमोन, बहा थांखो? हनैहाय बोराय मासेबावमोन, हनै ओंखाम दोआवसो हाबखोमाना बियो। खारग'बायहाय बोराय, हनै। ए साला सुवादा मासे दंखोमा बावथारोसोमोन। साला जोलैखौनो फोजोबथारनो नागिरथारदोंमोन आङो। साला मासे ओंखाम दोआव थाखोमाना थालायबायना। थोद, बेखौलाय बहा मोनबावनोसै। थांथोंसैलै बियो। हाबाब बोराय, मासे खारग'लांथारबायसो होमबा। बेबायदिनो बोराया गासै सियालफोरखौनो बुथारस्रांजोबो। बोरैबा मासे सियाला ओंखाम दोआव थाखोमाना थानायखायसो खुनुरुखुम बारग'नो हायो। जानांगौ बे मासे सियालानो दिनैसिमबो एरनानै दङ, नङाबाथ' बोराया सियालनि गासै फोलेरखौनो फोजोबस्रांजोबसिगौमोन।